15 August 15 August जों जोंनि इंडिपेंडेंस डे नो जों सेलिब्रेट खालामनो बागै बरम रुना बागै जोंनि जे हाक्टरनो यक्षमारनाय रंनि बागै जों बरनो मुइतु खायो ताई आबो हायके न जोंनि रायदानो जे जों रगै आसिक बसर जों लायले फैनाय दाबो 77 इंडिपेंडेंस डे जों सेलिब्रेट खालाय दंलायो आबनि बागै जों जत फाइनल नो दालेके हामबाय दिनै ककब्रक मीडिया फोरम नेंगै जों दिनै अरो जोंनि फ्लैग होस्ट लायलेने आबनि बागै जतनो बेलेके हामबाय फाइ मानजा फाइनो बागै ताई आं गयनाय जोंनि ककब्रक मीडिया फोरम नेंगै प्रेसिडेंट सुंदर डॉक्टर फाइजाक ताई जोंनि मेंबर ताई जत फाइ दंनाय बागै हामबाय गयनाय जोंनि प्रेसिडेंट सारनो बसनाव फायै दिनैनि अ फ्लैग नो जोंनि बागै होस्ट खाय जों जोंनि भारत हादरनो आव हायनो सन्मान लाय दिनैनि सानो जों पाले आं गयनाय जोंनि प्रेसिडेंट सारनो बसनाव फायनाय After flag hosting, you're going to must inform everyone. Ready? Help ready? जों जत याखौ खरलायनाय खलक जाखांखेनो ताई आबनि यागुलो जों साबधान जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा तब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे गाहे तब जय गाथा जन गण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे विश्राम तांगो सब पहले जाक ताई अब हंगनो तिनी सिनी फ्लैग होस्टिंग बा फ्लैग सालायका जों ककब्रक मीडिया फोरम नेंगै ओंखाय आबनि लोगो ताबक जों इसिसा सिनि दिनैनि ऑब्जेक्टिव तामनि बागै अर फाइजाखा बा तामनि बागै जों अर फ्लैग टिसा जाखा आबरं जों इसा खानाय नेनो ताई इसिसा ककथाय जों खानाय नेनो सिनि प्रेसिडेंटनि ककथै सिनि ककब्रक मीडिया फोरम नेंगै खानि बक्स जों सायखा हामबाय जत हानि लुकुरकनो पुलियानो खा हामबिया फारो आनि साकबाय थांनि ताई आं ककब्रक मीडिया फोरम नि प्रेसिडेंट उमानि बिसिंथै सिनि तिप्रासारकनि पुइला जे मथा खाजाकमानि ककब्रक मीडिया फोरम अ फोरम बिसिब्रुम पालायमा हाय ताकलाय जे भारत हादर यगमानि फिल स्निसि साल पालाय दङो अ सालो जों गुवाहाटी पान्ति हियावै सिनि बसंरोक बाना ति सालायमानि अब कायसा 1947 बिसिनि सिमी जेंजागि फैमानि भारत हादर यगमानि साल अ साल न जेकुनु अर्गानाइजेशन जेकुनु नक जेकुनु बरक पालाई मानो अब साक्लायजाक अ भारत हादर यगफोरनि सिमिनो जेहेतु जों यगमानि साल पालायो जतन जायजानगो बा केबो क्वार्टारो केबो जानजा ताकलाय तो हरगर तिरंगा हनैय नक ब्रुम ब्रुम से पालाय दिनि साजाक अ कगनो मुइतुनारगैनो खाव किच्छाबो मिथिगमा करै जों खापां साराङो भारत हादरनि जे यगमानि सालनो मुइतु गोनां खायथि सानानि बागै जेहेतु भारत हादरनि लाल केल्लाओ केंद्रीय सरकारनि बखाक्ति मंत्री बख्रनि बखाक्ति पालायजागि दङो लाल केल्ला हंकांकै भारत हादरनि कायसा सिनिजाक जागा अ जागाओ
भारत हाक्टर यगमनि साल पालायजागि दङ आबो हायखायनो निनि कन्स्टिट्यूशननि पार्लियामेन्ट निनि गोबांबा बिधान सभा निनि काउन्सिल जत अर्गानाइजेशन पालाय दङ अ कगनो वान सुबिनो भारत हाक्टर यगमनि सालनो मुइतो गोनां खालायथि साना बागै जों ककबरक मिडिया फुराम मिडियानि सामुं तांमोनि कारिबो भारत हाक्टरनो हामजागौ भारत हानि काहामनि सामुं ताङो भारत हानो सेलुट दो तिनिति सालो जे गोबांमा बरकनि लांमा याफोरमानि यागुलो जों अ यगमुं सालो मानखा आबगिनो तिनि मन्टां हायकायसा बरकनि खासुक जागा खाओ हाबजाक जागा अर सियारि बाय कुफलुं ताई नायथबनो खबाय कुफलुं गाय तिनि जे सोनामनाय जे नायकलनाय बरकनि पारमिशन सानै जों तिनि बरनि गसिमुं बायनो अर भारत हाक्टरनि बाना ति सालायखा नांमासुक बरमनि बिसिंतै जे सुकसाक तामनि हिनबा जों अ भारत हाक्टर दङ भारत हाक्टर तंनानि बागै ताबुक सुकजाक दां खामु एबा सुकजाक या खाओ मिथिगो तुमुनो ओ जरा कायसा 1947 नि सिगां 200 इयार्स 200 बिसि रमैनाय फातार हानि बरक फातार राष्ट्रनि बरक फायनाय भारत हानाव शासन खाय दंफायमानि अ शासन खालाय दंफायफ्रु पुइला अ हानि बोसारक भारत हानि बोसारक खरांथि साना रोंया थोंजाक मानि न सिया सातकजाक मानि न सिया सेप्लायजाक मानि न सिया दंमानि फियाबा दिनी आनि नगो मैतों कायखा हंकायबो आरो निनि मैकितों जाया राबार कायखेसे हामनाय हिनि जागा सेकजाक्का दिनी ची भारत हानि बोसारक आ जरावो जे जागावो पुखिरि खुरैनाय आ सेसावो नि मानि आ जागाव इहि और आ चाया और उनको सेसानाय तामसानाय अन्य बिजनेस सेसानाय हिनि हा सेकजागै रैया हंकाका बुइ बोथार जागै लागा जागा सेगिनाय कायजाक्का चिनि भारत हाक्टरनि गोबांबा जागा रगो आबाके फौजि रगनो थेपावै दिनी इंग्रेज रग जेबाबे शासन खालायका आबो सातकजाक सेप्लायजाक चिनि बागै कसम अध्याय अ साल रगनो ताङै जानाय साधारणत मुचि मेथर सिमि सेङै गोबांमा चिनि फ्रीडम फाइटार रग दाबुक चिनि बागै फ्रीडम फाइटार आ जरा कायसा तां जानाय बर रगनो लोकरक बरक सिसाखा बरक साइमानका जों थोंजागै दंखा जों सातकजागै दंखा जों अबनि यगनो नांनाय पुइला सारागिया जे बर कक्साव बन बोथारजाक पाइखा किन्तु हाइपानो बोथारजाक फानो इहि जों थोंजागै दंखो यगनो नांनाय अ कगनो पुइतु तैलायै साधारण गरिब गामि परिवार ताङै याखेसा थापा हरचंया बरकनि सिमि सेङै जाहाजो सामुं खायनाय नेभि आबनि परे पुलिसो सामुं खायनाय बंनि इंग्रेजबो भारतनि बरक चाकरि मानखा बरकबो खा खेगैनाय 1942 आ जरावनो भारत छाड़ो आंदोलन जों सालकिया सागं नुग्लायखा 9 अगस्त भारत छाड़ो आंदोलन माने एतो बखा नो जे समाय तांखा नरक आनो बुद्धि नरक आनो बोथारदि नरक आनि बरनो सातकदि किन्तु नरक भारत याकारदि अ खरांनो सानानि साहस महात्मा गान्धीनि खुक्ति कक्का ताई आ ककबानि जतनो थामजा नैनाय इंगिनाय कचांतिबो जों सानाय कयलैबो सानाय केबो चरमपन्थीखा केबो नरमपन्थीखा केबो सिलाय नाखा केबो आन्दोलन खालायखा अमाय खायनाय ओ भारत हानो मोथांना सिनांनाय बुनि तलाव तनै बुइनो कचै तंनानि जाया अबो आनि हाव कथां तंनानि बागै आनि हाव सादिन खरकतिसै तंनानि नांनाय आं आनि हाव तंततिनो बुइबाय ओइ थनै साजागै खरक बमै तंनानि बागै आबनो सादिनता हिया जे सादिनता नि हिमानि नंखा आनि हाव आं खरकतिसै तंनानि नांनाय आनि हाव आं तांसानानि अधिकार नांनाय आनि हाव आं जे तमक कन्स्टिट्यूशन आफ्रो सामजागिया खोपानो आनि नकनि राया दङ नखुनि राया दङ कास्टमारि ल दङ आनि कामिओ जेतैखे तंखांके आनि कामिनि बरनि काहामङो आ काहामनो तंनानि थांकानि बादा मानो सातक जागो आम हाइरकनि यगनि नांनाय नै सोमाय तांलायखा अब 200 बछरनि कक सराबसा साबाय कनानि कगया आब हाइ हिरिनो जों तिनि आजाद हिन्द बाहिनी हिरग नेताजी सनमानखा राजबिहारी बसु निनि सरोजिनी नायडू बुरै चला जत बासा बाइखा एमन कि 1870 हाई बছর रग सुनो महाविद्रोह रग चिनी जे जानसी रानी दिनै बोरै रगनो बाहायो जों फ्रीडम फाइटार मानखा बरनो जों मुइतो खलायो बरनि लांमा कथार ओंलांखा बरक अ हानो थैमानि या गल फानो यगनानि इमां नुगै जे जबा फुनुगै क्लांखा पाइथाक जरा जरा कलक मारं मु यग यासाक जे जबा खलायनाय पाइथाक जरा निनि खुदिराम बसु हुन्दी सुरसेन हुन्दी राइटारनि सिमि सेङै सिंगारनि सिमि सेङैनाय अफिसारनि सिमि सेङैनाय जे तंनाय आफ्रोनि राजनीति नेता रक बा जे बुद्धिजीवी बरक रक बासावैनाय यस सालसा
yogui thangna khari thangnani bagui baddo mangkha 1947 ni 15 August tinitui salo abogino tinitui sal chini bagui muitu khlaiyani sal je kathar langmar lainai rokno जों borno tini salute do Kokborok media forum hayu hakatar bai baksano tai borok hai khakathar borok jefro satok jagi tongo jefro seplo jagi tongo afro borokni o lama phunuk langmani no phunugui जों सिसाना नांनाय हास्तेनि क किसा सावानो चीन त्रिपुरा हास्तेओ 12 थाकतर यक्खा 1947 नि 15 आगस्ट तिनिति सालो आबो हाइखाइनो ताइ 2 बছর 1949 बिसिनि 15 अक्टोबर चिनि त्रिपुरा हा राजा बाय शासन खाइजाक स्वाधीन राष्ट्र तंगमानि महाराजा रकनि जरा ओंसुगिया सानै थै थांमानि बागै चिनि राजा रक शासन खाइजा सुगिया बागै महाराजा बीर बिक्रम कथां तंफुरबो 12 थाकतर बाय थांनानि बागै किसा वान सोगलांमानो कांचन प्रभा देवी बो आबनो मार्जार एग्रीमेंट खलाय कलांखा 12 थाकतरनो चिनि बागै काहाम हामिया नायनाय हाइ हिलिनाय जोंनो जागारक बोरै कलांखा महाराजा बीर बिक्रम फियाबा बेलायखे खायक मनि कक 12 थाकतर सनामजाकमानि कन्स्टिट्यूशन सनामजाकमानि चिनि जे यक मुं सालपालायमानि नासिक मुं नंखा 12 थानि डेभलपमेन्ट 12 थानो जों यकजाक भारत जेहेतु जोंरो खरकति साइ थांनानि मासाया ओंया तंनानि चिनि आजि मुं तंनानि हिलिनाय साइ कलांजाक फानो जों आबो बाय बन्चित ngै tongo चिनि हानि बरक ताबो माइ मासाया वाति जरांखा सामुं थांमानिया लामा हामिया बुफां सयजानाय बुफांओ फिलिमानिया बलंग थाङैनाय हुगो थांमानिया चिनि बरक तांमानि जराव ताङै मासाया अगलाला थुइमा तंखौ बरक न बाहायके चारनाय बरनो बाहायके मथांनाय भारत सरकार न चिमि दायित्व रहि समा बाय इंया हास्तेओ जों गणतन्त्र लामाति रमा बाय इंया जतनो चाइतो मुं नांनाय तिलिति यकमानि साला आबसे वान सकथाय जों तिनि बनो साव बनो हुनो इंया ओइ जे सानाय रकबो साजानाय रकबो खायना नांनाय जे साया रकबो चाइतोना नांनाय जतनो थानसा खाय बाक्सा खाय केबो अगला केबो मासे आङै थैया आंनातै केबो स्वाधीनता नि रस जों जे यकजाक खनि साथिनिओ केबो थुंजागै ता तंथुं अबसोंगानि नांनाय जों आफ्रोनो सय अ यक मुंनि बथाय काहाम माननाय जेफ्रो बयबै सातक जागिया सेप्ला जागिया निजेनि बिसिङाव वालाय सुग्लाय करै खाकथांमा गोनां कफ्लंनाय आफ्रोनो जों सय यकजाक भारत हानि बसा ओंनिबो खाथादोंनाय सय बुमुल सय कगमां सय बुमां माननाय तिनि ताइ गोबां कक सालिया ककब्रक मिडिया फोराम आयोग लकथुं ताइ चिनि जे ककब्रक मिडिया फोराम भारत हानि रायजानो रोगै जेहेतु फोर्थ पिलार जों मिडिया रक तेबो सामुं काहाम तांनानि नै समाय ताङो कग्रुओ ताइ तेबो तांमानों थुं नै कगनारगै अर खलबका आनि कगनारमुं जतना हामबाय।